खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 2 मार्च 2023 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि बयनिबो बांसिन रां खामायग्रा इउटुबार गवालपारा डिस्ट्रिक्टनि थागिबि मुस्ताफिजुर रहमाना गावनि भिडिअफोराव उन्दै गथ'साफोरखौ लाफानानै भिडिअ खालामबाय थानायनि जाहोनाव जागिगपानिफ्राय एरेस्ट खालामजादों। मुस्ताफिरा जेब्ला जागिगपा ओनसोलाव शुटिं खालामगासिनो दंमोन बे समावनो एरेस्ट खालामजादों। रिपर्टनि बायदिब्ला मुस्ताफिजुरा आयेननि बेरेखायै गथ'फोरखौ लाफानानै गथ'फोरनि सायाव कन्टेन्ट खालामनानै पाब्लिक आरो ससाइटिनि गेजेराव नेगेटिभ मेसेज गोसारनायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलियाव आसाया गोख्रों खुद्रिसारदों। बिटिआरनि सिमा बारनायनि हेंथा सनितपुर जिल्ला अल आसाम आदिबासि फरायसा आफादा गोख्रों खुद्रिसारनानै बिटिआर गो बेक प्रम बर' गो बेक स्ल'गानजों गोख्रों खुद्रिसारदों। बिटिआर गोरोबथानि उनाव दिनै जोङो बिजेपि हान्जानि गुबै आखल आखुखौ नुनो मोननाय जाबाय। बिथांमोना ट्राइबेल हारिखौ बेसेबां नासयग्रा, मोनफ्रोमबो बिथिङावनो बर'फोरखौ नेवसिबोदों, फेक एनकाउन्टार खालामबोदों। बिजेपिनिफ्राय हरजानाय डिसि एसपिफोरा एन्टि बर'सो। जाय डिसिआ बर'फोरखौ मोजां मोना बेखौसो क'क्राझाराव हरो। जाय एसपिआ बर'फोरखौ मोजां मोना इनकाउन्टार स्पेसियलिस्टखौ बर'फोरनि गेजेराव हरो होननानै गर्जन मुसाहारि बिथाङा रोखा बुंथिदों। बिटिआर एकर्डनि उनावहाय दिनै जोङो बिजेपिनि आसल रुप आरो आखलखौ नुबाय जे बिथांमोना ट्राइबेलनि बेसेबां हेंथा, बर'नि बिथांमोना जेसेबां हेंथा, मोनफ्रोमबो इस्युआव बर'खौ हारासमेन्ट खालामनाय, फेक एनकाउन्ट खालामनाय, उमुक खालामनाय, एखम्बा सोरबा एएसपिखौ हरगोन, एखम्बा सोरबा डिसिखौ हरगोन, जायाव एन्टि बर'। जाय डिसिआ बर'फोरखौ मोजां मोना बेखौसो हरो क'क्राझाराव। जाय एसपिआ बर'फोरखौ मोजां मोना एनकाउन्टार स्पेसियलिस्ट एसपिफोरखौ हरो। एखे आगसि आगदा ओरै गावबानो नाङो जाहैदों। मेगन बिसोरना गावलाबायबानो बर'नि बिखायाव नाङो, बर'नि सेंग्रा सिख्लाफोरनाव नाङो, खर'ल' नाङो, आथिङाव गाहाय गावबाबो गुलियानो फट बोनानै माने बिखायाव थें नांगोन, खर'आव थें नांगोन, जाहाथे बर'फ्रा आनि थानि सैमाफोर अमाफोर बायदि थैथों। दिनै बिजेपिनि सासनजों जों बेखौ नुदों। कंग्रेसनि जानानै नोंथांमोना इलेक्सननि केम्पेइनखौ माबा खालामो? औ दा प्रमद बर'नि दा बे इउपिपिएलनि बे गोग्लैनाय बिजेपिनि गोग्लैनायखौ नुनानै बर' रायजो राजाफ्रा बिटिसिआव मोनसे अल्टारनेटिभ नागिरदों। हाग्रामाया दिनै राइज जादोंमोन। नाथाय हाग्रामानि अबस्थाया ओरैबायदि अबस्था, नोंथांमोना नैबे निउसखौ गोसो होनानै नाय। दुर्गादास बर'आ ओरै मोनसे बाथ्राखौ बुंदों जे আজি সঁচাকৈ বড়ো ৰাইজসকলে বিপিএফ লগত আছে, বিটিচি বাকীসকলে বিপিএফ লগত আছে, হাজাৰ হাজাৰ মানুহ বোলে আমাৰ মিটিঙত এতিয়াও আহি আছে। তাৰমানে হাগ্ৰামা ডাঙৰে আকৌ চৰকাৰৰ আহিলে ভাল এইটো ভাবি আছে। आसाम सोरखारा साधारन सुबुंफोरनि न'फोरखौ एवेक्सन खालामगासिनो दङ। नाथाय बे जायगाजोंनो थाफानाय गेदेर गोलाव मन्त्रि एमएलएफोरनि न'फोरखौ हटेलफोरखौ सिफायनो हायाखै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरबारि सिलसाख' बिलनि साखाथियाव थानाय गोबां न'फोरखौ गेदेर गेदेर बिल्डिं न'फोरखौ एवेक्सन खालामखांनायनि उनाव न' सिफायजाग्राफोरा गावसोरनि साखाथियाव थाफानाय न'फोरखौ जिन्जार हटेलखौ आरो जयन्त मल्ला बरुवानि न'खौ मानो सिफायनो हायाखै होननानै आसाम सोरखारनाव सोंथि खालामनाय जादों। एकदम देशजों देश दावहा नांनाय बायदि नुदों। माने हरखाबै माने न'फ्रा बमाजों माने बायनाय बायदि नुदों आरो ना। हरखाबै गुबुन गुबुन हादरा माने बम गावहरनाय बायदि दसेनो माने 2 थाला 3 थाला बिल्डिंआ दसेनो मोफ्लामनाय बायदि माने बायग्रबनानै थानाय न'फ्रा माने 3 थाला 4 थाला न'फ्रा माने गिग्रुबनाय गुफुर नुलायदों ना जायगाखौनो। नै एकदम माने हादरजों हादर दावहा नांनाय बायदि नुखादों। गुफुरनो जायगाखौनो गुफुरल' नुखायो माने। एकदम समायना समायना न'फ्रा माने एकदम सेसखा आरो जेरै माने गुबुन हादरा माने बमखौ गारनानै हरनानै खेबसेनो जायगायाव माने बेरफ्रुनाय बायदि नुखादों आरो फ्रुसनो माने। नै गासिबो बिल्डिंआनो गोजां बे लाइनाव आरो एकदम नै एकदम माने बमाया माने एकदम जायगायाव गोलैनानै माने दसेनो माने बेरफ्रुनानै सेस आरो बेबायदि जाखादों माने। बेबायदि बिल्डिं देफाय जायोबा माने बिखा खामा जानो। बेबो 2 थाला बेबायदि बिल्डिं न'आ थेर बेथेर जायोबा माने बिखा खामा जानो। ओरैबो नायदो बेबो 2 थाला गय बिफां सेस बिराद गिदिर गिदिर गय बिफां दंमोन माने बिखा खामा जानो। बेबो 2 थाला
नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।